खालाकुसि तिथिलिगुरियाव 78थि माइनाव फुजाया गाजा गोमजा सोलिगासिनो। तामुलपुर जिल्लानि खालाकुसि तिथिलिगुरियाव खुंफुंजागासिनो दं 78थि श्री श्री लक्ष्मी एबा माइनाव फुजा। गाजा गोमजायै खुंफुंनाय बे माइनाव फुजाखौ 28 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै 3 नभेम्बर खालारसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन। आबुङै बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों लोगोसेनो हिन्दु धोरोमनि बिमा लक्ष्मीखौ फुजिनाय नेमखान्थिजों बे माइनाव फुजाखौ बोसोरफ्रोमबो खुंबोदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बे माइनाव फुजायाव दान्दिसे सम बाहागो लाफैयो आरो बोर लायो। लोगोसे रायजोनि दाब दाब जायगायाव खुंजानाय माइनाव फुजायाव बाहागो लानाय बाथ्राखौ मिथिहोनानै बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावो। मख'नो नांगोन दि खालाकुसि तिथिलिगुरि माइनाव फुजायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनायजों लोगोसेनो मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, मोसानाय बादायलायनाय बायदिजों मोजाङै बोसोरफ्रोमबो खुंबोदों। बे माइनाव फुजायाव बायदि रोखोमनि बर' नायजाब दिन्थिनाय, थियेटार दिन्थिनाय, मीना बाजार, खेराइ मोसानाय, अजाफालि, फालांगि मेला, नागारा नाम, दुलिया बायदिजों गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे फुजायाव जेबो रोखोमनि समाज बेरेखा खेलाफोरखौ होनाय जायाखै आरो रायजो राजाफोरनि मददजों गोग्गो आरो गोजोन थासारिजों खुंनाय जादों होननानै बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। जोबोद मोजां आबहावा। आङो तामुलपुरनि गोबां जायगायाव गिदिंदों आरो आंनि पानेरि समस्थियावबो जागासिनो दं जे बे समाव लोक्षि फुजा जाबाय थादों आरो लोक्षि फुजाजों लोगोसे बर'फ्राबो बिमा माइनावखौ फुजा खालामदों। दा खालाकुसियावबो खोब गाजा गोमजायै खालामदों। बे जों बयनिबो थाखाय जोबोद मोजां आरो रायजोफोरनि बे जिथु जोंनि बिमा माइनावखौ फुजा होनाय, बे फुजा होनाय जिथु हारिमु, बे हारिमुवा जोंखौ इसोरनि फारसे फोथायनाय, लोगोसे जोंखौ मावै दाङै सोलिलांनायनि बेलायाव गोसो मोजोमनानै खामानि मावनायनि गोहो होनाय आरो बेवहाय जोंहा मोदायजो आइ बिमा माइनावनि माने आशीर्बाद बेखौ बिनानै लानाय, बेफोरनि फारसे मोनसे बयखौबो गोसोआव थुलुंगाखांहोनाय बेखौ लाबोयो। दिनै बेयाव फैयोब्ला बे परिबेसा बयनिबो गोसोखौ इसोरनि फारसे फोथायनाय आरो इसोरखौ सिबिनाय आरो इसोरनिफ्राय जोङो आशीर्बाद लानानै गाव गावनि जिउखौ मोजाङै मोजां दैदेनलांनायनि थाखाय माने खामानि मावनो गोसो जानाय बे आबहावाखौ लाबोनानै होफैयो। बे बेलायाव खालामगासिनो दङ दा जायगानि MLA बिथांमोनहा जिखिनि माबाखौ खालामगोन बे मथे माने जागोन। गासिबो खेबसेयावनो जाया आरो आं सानो फारि फारि गासिबो बेबायदि जोंनि धोरोमारि जि गायसनथाय दं, जोंनि सिबिसालि जि दं, बेखौ आसाम दर्शननिफ्राय फान्ड मोननो हागोन आरो बिनि अनगाबो माखासे इन्डिजिनियास ट्राइबेल फेड एन्ड कालचारनिफ्रायबो दा स्किम लानो होदों आरो बेवहाय जुदि बियो गोलैयो बाथौ थानसालि हिसाबै बेवहायबो बेखौ सोनो हायो। 12 শ্রী লক্ষ্মী মাইনাও পূজায় যোৱা 10 কাতিৰ পৰা আমি আমাৰ এই লক্ষ্মী মাইনাও পূজা মহোৎসৱ আৰম্ভ কৰিছোঁ আৰু আজি আমাৰ চতুৰ্থ দিন। আজি আমাৰ এই চতুৰ্থ দিনত আমাৰ নাগাৰা নাম আছে আৰু নাগাৰা নাম পৰিৱেশন কৰিব বৰষা ৰাণী দাস আৰু চন্দনা দাসে আৰু অহাকালি আছে আমাৰ ৰাজমুখী থিয়েটাৰ। এনেকৈ পৰ্যায়ক্ৰমে আমাৰ খেৰাই আছে, ঢুলীয়া আছে। এতিয়া কথাটো হ'ল আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজে আমি লক্ষ্মী মাইনাও পূজা সমিতি আমাৰ এই চাৰিটা ৰাইজে আজি 78 বছৰ ধৰি আমাৰ ভাষা সংস্কৃতি সকলোৱে মিলিজুলি আমি অনুষ্ঠানটো চলাই আছোঁ। এটা ডাঙৰ কথাটো হ'ল যে আমি অনুষ্ঠানটো চলোৱাত আমাৰ লক্ষ্মী মাইনাই কৃপা কৰিছে। আজিৰ তাৰিখত কোনো বাধা বিঘিনি অহা নাই। আমি শান্তিপূৰ্ণভাৱে আমাৰ এই অনুষ্ঠানবিলাক চলাই আহিছোঁ। সহযোগ আমি যোৱা প্ৰথম দিনৰ পৰাই পাইছোঁ। হাজাৰ হাজাৰ মানুহে আহি আমাক মানে সহযোগ কৰিছে। প্ৰতিটো ক্ষেত্ৰতে আমাক দান বৰঙণি ইত্যাদি কৰি গোটেই ক্ষেত্ৰতে সহায় কৰি আহিছে। আজি আকৌ আমাৰ অধ্যক্ষ ডাঙৰীয়াও আহি পালে আমাৰ সৌভাগ্য। আজি প্ৰথম দিনতে আমাৰ BTCৰ চিফ প্ৰমোদ বড়ো আহিছিল, তেখেতে আমাৰ সভামঞ্চ উদ্বোধন কৰিলে। তাৰপিছত আমাৰ MLA ছাৰ আছে, তেখেত আমাৰ সভাপতি পৰিচালনা সমিতিৰ আৰু যোৱা দুদিনতেই আমাৰ যিখিনি আমাৰ তামোলপুৰৰ নেতা গোটেইখিনি আমাক আহি সহযোগ কৰি আছে, আমাৰ খা খবৰ লৈ আছে। তাৰ কাৰণে আমি আমাৰ সমিতিৰ তৰফৰ পৰা তেখেতসকলক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावबाय। दिनै तिथिलिगुरि खालाकुसि बार'वारि
लक्ष्मी माइनाव फुजाया ब्रैथि सान आरो बे ब्रैथि सानाव दिनै जोङो अजा माने नाम दोङो आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन माबाफोरा सोलिबाय थागोन मेला दङ मेलाफ्राबो सोलिबाय थागोन दा मोनसे बाथ्राया जाबाय मा तेलिगुरि कालाकुसि बारवारि लक्ष्मी आरो माइनाव बे फुजाया 79 बोसोराव आगान होबाय आरो बे जोनोम साननिफ्रायनो बर' हारसा लोगो नांनानै बे माबाखौ खुंबोबाय थादों आरो दिनैसिमबो माने जेबो माबा जायालासेनो खुंबोगासिनो दङ आरो गोबांजों माने रायजोनिफ्राय माने हेफाजाब मोनदों आरो दिनै माने ब्रैथि माने सानावबो गोबां रायजो राजाफ्रा फैनानै नायफैदों खुलुमफैदों आरो बिनि थाखाय जोंहा गोसोआ मोजां नांदों आरो गोबां रायजोखौनो जोङो खावलायो फैनानै बे माने गोथार जायगायाव नुजाफैनांगौ आरो माने आइ लोक्षिनि थाखाय माने खाथियाव आर'ज गाबनांगौ मानो बे माबायानो जाबाय मा धोन दौलतनि बिगोमा आरो बेनिखायनो बेखौ खुलुमोब्ला मानसिफोरा फोथायो माने धन दौलत बायदिसिना माबानिफ्राय राहा मोनो दा बावैसो जोंहा आसाम बिधान सभानि अध्यक्ष बिश्वजित दैमारि बिथाङा फैदों आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि गिदिर गिदिर मानसिफोरा फैनानै बेहाय नुजाफैदों आरो खबर लाफैदों आरो बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गोजोनग्लाय आरो धन्यबाद होदों आरो गुबुन सानावबो फैगोन होननानै जों सानदों गाबोननिफ्राय माने थियाटार जागोन माने राजमुकुट थियाटार गतिके बेयावबो जों सानो गोबां रायजोफोरा लैहोर लैहोर माने बाहागो लागोन आरो बेफोराव फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन 7 साननि थाखाय माने सिगांबो जोङो 7 साननि थाखायनो खालामदोंमोन आरो बेखौबो देग्लायबो 7 साननि थाखायनो लानाय जादों दा 4 सान थांबाय आरो 3 सान दंबावो गाबोननिफ्राय दा गाबोननिफ्राय माने राजमुकुट थियाटार दङ आरो माने गोबां माने रायजो राजानि माने नुजाथिनाय जों नुगोन होननानै जों आसा खालामदों आरो नोंथांमोना नुदों बेयाव जोंहा मोननै जिनिस दङ जे लक्ष्मी आरो माइनाव गुबुन हारिनिफोरा जेरै लक्ष्मी माने बुङो बेबायदिनो लक्ष्मीखौ मुर्तिजों माने फुजा खालामो आरो बर'फोरा माने माइनाव फुजा खालामो मानो होनबा जों बर'फोरनिया जे माने गाहायै बाथौआरि गतिके बाथौनि नियम खान्थिजों माने माइनावखौ फुजिनाय जायो आरो नोंथांमोना नुयो माइनावनि फुजिनायाव बाथौनिखौ माबायदि फुजियो बे नियम खान्थिजों बेखौ खालामनाय जादों आरो गोबां माने रायजो राजाफोरा हारसा बर' आरो गुबुन गुबुन माने धोरोमनि मानसिफोराबो फैनानै बे बाथौनि माबायाव आर'ज गाबफैनाय जों नुनो मोन्दों गतिके जों आसा खालामो आरो बेबायदि जोंनि बे नेरसोना अराय गोजोनै थागोन अराय माने बयनिबो माने नोजोराव माने गोथार हिसाबै थागोन बेखौ जों आसा खालामदों